नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैदो जोबजासिम नायाबा नोंथांमोना बे आपडेट भिडिअखौ बुजिनाय नङा आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना आं फार्स्टआवनो आपडेटखौ देखायनानैसै बे आपडेटानो जाबाय जेम्स आदानि माने हाबायाव माने गावखौहाय कंग्रेचुलेसन जासिहरनाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बे जेम्स आदाया मा बुंखो एसे नायना लाबानो जाबाय आरोना आंनि जुलि जानायखौ नुनानै जोंहा बर' फिल्मनि एक्ट्रेस बयजोंबो मिथिजानाय फुजि बसुमतारी बिथाङाबो कंग्रेचुलेसन जासिहरदों जोबोर गोजोननाय मोनदों जों सानैबो नायदों फेमिलियाबो आंबो बेनिफ्राय उमुगाबो जोंखौ बेफोरबायदि जासिहरदों जोबोर गोजोननाय मोनदों फुजि बसुमतारी आरो जों सानैनि सायाव गोबां ट्रल खालामनायखौ नुनानै जोंहा बर' फिल्मनि एक्ट्रेस मासुम बिथाङाबो पस्ट लिरदों गुबुननि संसार जानायाव मानो एसेबां गाज्रि मानो गुबुनखौ मानो ट्रल खालामगासिनो दङ मासुम बिथाङाबो जों सानैखौ लानानै मोजां बाथ्रा बुंदों आरो गोबां बुंबावदों जुलि एक्ट्रेसमोनाबो हरदों कंग्रेचुलेसन आंनि जुलिखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों जायफोरा बेफोरबायदि हरदों नोंथांमोनहाथ' खोनाखाबायानो नुखाबायानो बे जेम्स आदानि भिडिअखौहाय नङा होमबा लोगोफोर आरो बे भिडिअखौ फुल नायनो गोसोबा नोंथांमोना इउटुब नङाबा फेसबुकआव नायनो हागोन आरोना लोगोफोर नेक्स्ट आपडेटानो जाबाय बे सासे आदाया मा बुंखो नोंथांमोना बिसोरनि सायावहाय थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लादो एसे सालायो ओमफ्राय नों गारि सालायनायाव दस्रा खिबो थांनाय हाद्रि जागोन ना जाया नङा जायोना जाया खैबार बेद होनांगौ नोंखौ बुं बारा लाइनाव गुरै फैया दे जोङो मिथिबाय खोनाबाय दा मा बुंदों ना दाथ' दैज्लां बोथोर हाबबाय दा किसुमान जायगाफ्राव अखा हायाखै हाद्रिफोर जाना दङ थारमाने खोथाया आंनि बायदिब्ला मा जागोन बाइक सालायनायाव हाद्रि जाहोनायनि जागोन लोगोसे माबाफोरबो दायबो थानो हागौ जायनि जाहोनाव बेसांखिनि जाथाया जादों बेवहाय बाबुमोन आं मोनसे खोथा बुंनि नोंसोरथ' बाइक बायनो हानाय बैसो जाखायाखै नङा होमबा बाइकखौथ' नोंसोर बायनानै लायाखै मासो बायना होदों नङासै होमबा नोंसोरनि फैसाजोंथ' नोंसोर थैखो गोलोमदै खालामनानै बायाखै बेवहाय बे बाइकखौ बायनो थाखाय बेसे खस्थ' जायो मिथिगौ ना बिराद खस्थ' आरो जुदि किस्ति हरनांगौबा गाव ना बेदर जानांगौखौनो दिनथ'नानैबाबो हरनो गोनां जायो किस्तिफोरखौहाय दा सालाय आरो मोजां सालाय दा गावहा पावार दं होननानै आं हायो होननानै जानला मोनला सालायनो नाङा मानोना सोरखौबाबो नायनांगौ माने गुबुनखौबो नायनांगौ अकल गावखौल' नायबा जाया हा अकल गावखौल' नायबा जाया गुबुनखौबो नायनांगौ नोंनि दादागिरिया जेरावबो सोलिया बेखायनो फंबाय बिनानावमोन सोरबा स्कुटि सालायोबा सोरबा बाइक सालायोबा हनै हाद्रि जाहोलायनायनि बायदिसो मोनबाय आङो माने बाइक सालायनायाव हाद्रि जाहोनायनि बायदिसो मोनबाय माने बिनि गुबै थंखौथ' मिथिया नाथाय आं लिरनाय नुदों गान्जा सोबनायनि होननानै लिरनाय नुदों आरो एक्सुवेलि नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ बिनि गुबै बाथ्राखौ मिथिया नाथाय बेयाव आं जा खोनादों हाद्रि मोनजादों ना मोनजायाखै होननायखौहाय ना दा आं सानदों हाद्रि जानाय जायि दा बयबो जुदि गारि गुराफोरखौ मोजां सालायोब्ला एक्सिडेन्टफोराबो खम जायो आरो बेफोरबायदि नांलाय खमलाय दावराव दावसिफ्राबो खम जायो दा सेंग्रा नालाय बाइकफोरखौ साखावो सालायनांगौ बाइकखौ नाथाय बबे लामायाव माबायदि सालायनांगौ बेखौ आन्दाज खालामनानै सालायनांगौ आरो दा आंनि आन्दाजावथ' बेसो एकदम मेनलिहै हाद्रि जाहोनायनि जोंबो सालायो जोंहाबो बाइक दङ गैया नङा बोरायबाबो दङ जोंहाबो खिन्थु जि जायगायाव जाबायदि सालायनांगौ बेयाव बेबायदि सालायो आरो माने अभार नङा खारन बे बाइकखौहाय दिनै नोंसोर बायनो हायाखै बेखायनो नोंसोर देखायनोबो नाङा बिमा बिफानिफ्रायसो मोननाय दा बैसोआवथ' नोंसोर मा बाइक बायनो नङा होमबा बिमा बिफानिफ्राय मोननायसो बेखायनो गुबुननिफ्राय मोननायखौ अननो रोंनांगौ माने गुबुना होनायखौ अननो रोंनांगौ बिमा बिफा होनायसोथ' नोंसोर बायनानै लानो हायाखै बेखायनो एसे आन्दाज खालाम जेरावबो नोंनि बोलोआ सोलिया जेरावबो नोंनि साननाय बायदि सोलिया जेरावबो नोंनि गोहोफ्रा सोलिया नोंनि दुगा माराया सोलिया जेराव आयेन दङ बेयाव साजाबो दङ बेखायनो
सालायनांगौ बायदियै सालायबानो जाबाय लामाया खारन जेनेरेलसो नोंनि नङा आंनि नङा बयबो थाबायो लामाजों हामबायसै नोंथांमोनहाथ' बे आदानि बिबुंथिखौ नुबायनो नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट आपडेटआनो जाबाय बे करिना बसुमतारी होननाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बांसिना गारख्रुबबाय थानाय नुखायोनो फेसबुक इउटुबफोरावहाय थ' नोंथांमोना आं बे भिडिअ मोनसे दिन्थिनि बे मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना जोंहानि आब'खौ नायनोबा जोंनि आब'खौ नायनोबा होननानै खिन्थु बुंनाया एसे आलादा थांदों आरोना लोगोफोर एसे बोरैबा खोनादों थ' बेनि सायावनो मानसिफोरा माबा बुंहरदों खोमा थ' बेनि सायावनो बे मा बुंखो नोंथांमोना नायना लानो हागोन बे करिना बसुमतारीनि भिडिअखौहाय थ' बिदिब्ला एसे नायना लादो दामी दामी गाल नोंनि आब'खौ नाय नोंनि आब'खौ देखायलाय होननायखाय आं मैया देखायना होबाय दामी गाल नोंनि आब'खौ देखायलाय नोंनि आब'खौ नायनो लुबैदों होनबाय थानाया नै आंनि आब'खौ नायनानै आंनि आब' देलायना ओमफ्राय मा बुजिखो दे आं जेबो मिथिदिया माने आंनि आब'खौ नाय नै आंनि आब' आंनिफ्राय देलायना होनदोंमोन नालाय ओमफ्राय याव मेरला कमेन्ट्स फैदों ओमफ्राय सोर अबे जायगायाव अबे डिस्ट्रिक्टआव मा होनो गावनि बिब' गेदेरखौ जोंनि फारसे आब' होनो बा सिस्टार होनो बा बाय होनो ओमफ्राय बिब' होनो ओमफ्राय नों अबे डिस्ट्रिक्टआव मा होनो गावनि बिब' गेदेरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय दे नोंथांमोनहाथ' नुखाबायानो ओमफ्राय आरो बे भिडिअखौहाय माबायदि खोनाखो भइसखौ मा होननाय खोनादों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो बेफोर भिडिअखौ आं जास्ट ओरैनो आपडेट भिडिअसो लानानै फैदो आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदानै हाबफैदो ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना भिडिअखौ एसे शेयार खालामना होबानो जाबाय नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आंनि गन्थङा एसे बोरैबा गाबबाय थादों आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट माबा मोनसे आपडेटआव ओमफ्राय आरो जायफोरा बे आंनि बे सेकेन्ड चेनेलखौ नायाखै साबस्क्राइब खालामाखै लिंक होना दोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर